Soor ya? Soor nggak? Nini. Mana ini nih? Kesini berapa mobil nih? Singgah ada nih. Hey guys, good morning. Gue masih video pin kita nanti bukan apa lagi gue kadang masih video lana film ya. Tuh gue bawa sama orang di ini masih lagi thang dengan gue masih siapa mana? Mana gue buat ada yang bisa lagi thang ya. Nanti mana video kita jadi tinggal nama lagi thang. Ada makan nih. Gue pun masih kaman dong siapa ini fry. Ada mama kaman sih. Nanti mana video kita jadi tinggal na. Kita video kau lama tadi gue na. तो लोगोफोर जोंनि जलागाव चौक फैबाय आरोना जोंनि चौका बेनो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन आरोना ini serial mungkin guys तो नोंथांमोना मिथिखाबाय जायगाखौ माने जोङो जालायाव फैदों आरोना बेंक हाबबाय बेंक खामानिया जाबाय आरोना बेनिफ्राय मेडिकेलाव थांनो मेडिकेलाव नायजानांगौ दं आरोना मेडिकेलाव थांनो लोगोफोर Jalah kita mau kan dengan jalan kita lagi. Kita jalan dari ini mau lagi ini mau kaman doang lah. Kalau macam itu. Ini ini Jalah High Secondary na. Agak जोंनि मेट्रिक सेन्टारा बाव जायोमोन आरोना बेनिफ्राय लांनानै अन्सुराव जाबाय आरोना बेनिफ्राय सारियाल लामा फाहामगासिनो इयाव लोगोफोर नै Pula nih lepas taman pula lama sampai dong nih misinya apa gini kasih taman pula nih guys serial limbahnya udah Taman pula lagi guys. Ini jar orang naik tema nih om. Jom, bisa tambah college mungkin, bin prasat college mungkin, bin prasat tema guys. Roy tem nih kawan kemau guna lani arna, bin prasat mungkin nih tema. Sekarang orang ini arna. Ini jar college guys, bro. Ini kawan saya asli lepas mana pilih dengan darna, pilih pada dengan medical sama sama ni. Ini Jalah dong mana, mana nak medical. Sampai dong ni jadi lama pada na. Medical mana kan betul kan sama medical mulu na lambat na video pun lambat na lepas Beraibai bengan ni jar na Beraibai bengan ni jadong nih union manusia fry ko ni ATM dong arna beona Beraibai ko bengan ni jadong Beraibai जों जा थांगोन आरोना मेडिकेलावबो जा थांनांगौ लोगोफोर ना बेनिफ्राय दा मेडिकेल थांनानै रायलायनोसै आरोना लोगोफोर गारिखौ दिहुननि आरोना तो फाइनली नोंथांमोना नै नुनो हागोन आरोना जों मेडिकेल मोनफैबाय जाला मेडिकेल गाइस या गैया रावबो नायनो हागोन नोंथांमोना नै तो लोगोफोर जोङो मेडिकेलाव हाबनानै ओंखारबोबाय माने नायनानै फैबाय आरोना दा न'आव थांफिनसै लोगोफोर न'आव थांनायखौ भिडिअखौ लालायला डाइरेक्टलि न'आव मोनहैनानै रायलायनोसै आरो लोगोफोर माने
मेडिकेलाव मानो फैदोंमोन बेखौबो न'आव मोननानै खोन्थासिगोन आरोना टाइमा मा सर्ट आरोना लोगोफोर थ'दो न'आव थांग्रोनोसै लोगोफोर सोर इयो सोर नोङो मा नायनि नोंखौसो नुबाय दं मबाइलाव नै सिंग्रा जादो नै दाबो फिसाया नों नायबालाय बोरै नुगोन नोंखौसो आं खेबबाय दं दा फै फै फैदो फाइनाली गाइस न' सफैबाय आरोना जालानिफ्राय मेडिकेलाव हाबबोदोंमोन आरोना एसे हाथाइनि माबा जादोंमोन प्रब्लेम बेनिफ्राय मेडिकेलाव हाबबोबाय बाट मुलिखौ मोनबोआसै आरोना बेनिफ्राय दखाननिफ्रायसो लाना फैबाय आरोना मोनसे कलगेट थ' भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आरोना माने इमान एक्सप्ल'र खालामासै माने जालाय इमान गिदिङासै आरोना बेरायासै माने टाइमा मिलायासै मा दा 3टायानो जासिगोन आरोना बेनिफ्राय नेक्स्ट हायोब्ला आङो एक्सप्ल'र खालामगोन आरोना जालानि गासिखौबो नोंथांमोन आं देखायजोबगोन लोगोफोर ना बिदिबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नै बिथाङा नायबाय दं आंखौ दा नै गाइस इउ खारबो नोंसा न' बे अ फै होमबा नैखौ लाना फैदो आरोना आङो मलम होननाय बेयो कलगेट आरोना सेन्सर डाइन होननाय कलगेट बियो बेनिफ्राय बेखौ इउज खालामनानै नायनोसै आरोना माबेसे जायो